गोदान मोनसे भिडिअ बयखौ फिन खेबसे बरायहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ बेनिफ्रायहाय लोगोफोर दिनै बोथोरा बिराद थान्दा आरोना अखा हागासिनो जोंनाव दाखालिनिफ्रायनो ओमफ्राय बोथोराबो थान्दा नालाय मा खालामनो मा मानो जानानै नै मोनसे खामानि मावनो नागिरदों आरोना आङो लोगोफोर नैबे जियाव रोबै खानो नागिरदों आङो ओमफ्राय बे जिंनिखौ आङो सुना लाखाबाय आरोना लोगोफोर मेसिनाव ओमफ्राय रोबैखौ आङो दिनै माने लानो लुगैदों होननानै खाना लानोसै आरोना बेखौ हारसिंनो ओमफ्राय आं बेखौ नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांगोन लोगोफोर सोरबा सोरबा रोंखायो ओमफ्राय सोरबा सोरबा बांसिनानो रोङा आरोना लोगोफोर ओमफ्राय बेनि थाखायनो आङो जाहाथे नोंथांमोनाबो सोरबा रोङाबाथाय बेखौ खानानै लानो हायो बेनिखायनो नोंथांमोनजों बयजोंबो शेयार खालामलांसै आङो स' दिनैनि भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर ओमफ्राय आङो नै कार्पेटआवनो जिरायना लाखाबाय आरोना गासैखौबो रेडि खालामजोबना लाखाबाय आं नै बे दलि खुन्दुंजों खागोन आरो ओमफ्राय नै एक्सट्रा मोनसे खुन्दुंबो नांगौ जायो माने बेखौ आं लाखाबाय नैबेखौ ओमफ्राय जेराव जों खुन्दुं होगोन ना नैबेखौ दलि खुन्दुंखौ बाहायगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आरो मोनसे खेमसिबो लाखाबाय स' दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नायलांबाय थादो लाइट थाबाबो रुमखौ मानोबा खोमसि नुयो आरोना लोगोफोर मानो बिदि नुयोथाय ओमफ्राय आङो खुन्दुंखौ साना लांग्रोसै दायो स' लोगोफोर आङो खुन्दुंखौ नै बिदि फानना लागासिनो आरोना सोरबा सोरबा दाद बाख्लायावबो गोरायै फानना लायो ओमफ्राय आङो आथिङावनो होनानै फानना लादों दाद बाख्ला गैया दा बाख्ला गोरा गैयिनि थाखाय नै बिदि खालामनो नोंनि जखानि बायदि फानना लानांगोन आरोना नों बेसेबां गिदिर होयो नोंनि सायावसो दिपेन्ड खालामगोन बियो ओमफ्राय आङो बेखौ आथिङावनो होनानै फानना लागासिनो दाद बाख्लायावबो फाननो हायो आरोना लोगोफोर नोंथांमोना दाद बाख्ला दंबाथाय दाद बाख्लायाव फानना लानो हागोन गाइस नै रेडि खालामजोबना लाबाय आङो नै जियाबो ओमफ्राय दा खानोसै आं नायलांबाय थादों नोंथांमोना स' लोगोफोर नै बिजिखौ जिनि रोबैयाव आरामनो सुनानै मोजाङै खाना लानांगौ आरोना ओमफ्राय बेखौ खानानैसो बे खुन्दुंखौ खागोन आरो नायलांबाय था नोंथांमोना आं माबायदि खायो बिजिखौ खुन्दुंखौ खाना लाखांनानै बे गेजेराव बे खुन्दुंखौ होनानै ओमफ्राय नैबेयाव आरामनो खानानै लाबाय आरो एसे गोरायै टाइटै खानांगौ माने बारा एसेबां लुजैबो खानाङा बारा एसेबां टाइटबो खानाङा आरोना लोगोफोर जखानि मिडियामनि खानांगौ ओमफ्राय खाखांनानै बे खुन्दुं गुसुंखौ नैबे सिङाव दोननांगौ आरो जाहाथे सायाव नुजायै बायदि माने खुन्दुङा बिसोर मोननैजों मिलायाना बे जाहैबाय दलि खुन्दुं आरो नैबे जाहैबाय गुलि खुन्दुं ना बेनिखायनो ओमफ्राय दलि खुन्दुंजोंथ' खानाया नालाय फिस्ला जायो ओमफ्राय लोगोफोरनि इदि सोनानै बे गोलाव खुन्दुं जेराव बिजि दंना बेखौ सिंजों सोनानै आरामसे खास्रोनाय बायदि खालामनांगौ आरो एसे गोरायै ओमफ्राय बारा गोजानावबो खालामनाङा बारा खर'द्रायावबो खालामनाङा आरोना लोगोफोर नुनायाव जाहाथे साइज नुनाय बायदि एसे जखानि नै बेबायदि खालामनांगौ आरो नायबाय था नोंथांमोना बिराद इजि आरोना लोगोफोर नोंथांमोना बयबो खालामनो लानो हागोन न'आवनो ओमफ्राय बेखौ खाखांनानै खास्रोखांनानै खर'खैजा इखिजा गेजेराव गुदुं थायो बेवहाय बिजिखौ सोना हर खुन्दुङा सायाव थायैनि थाखाय आरोना लोगोफोर बे खानाय खुन्दुङा सिङाव अब्लाना जि मोजाङै हाबना थाबाय आरो नुवाखै सिनायलानो नाय बेनि थाखाय मोजाङै खास्रोना लानानै सोहरनांगौ आरो नायदों
guys नै फाइनालि आंना जोब्बाय आरोना नै मोजां नुदोंना लोगोफोर नोंथांमोनाबो खानानै ला जुदि सोरबाफोर खानो लुगैयोब्ला So guys नै आंना खानाया जोब्बाय आरोना बिराद मोजां नुदों नै खाखांनानै ओमफ्राय खाना लाबाथाय मोजां नुयो आरोना बिदि दानाय जिफोरखौ आंनो दादोंमोन लोगोफोर बेखौ जिखौ आंनि आखाइजों दादोंमोन ओमफ्राय बेखौबो आङो खानानै लाबाय डिजाइन होनानै माने बिदि लाबासो समायखाङो जिया ओमफ्राय आजिखालि बिदि थं थङै लानो बाग्रा जाबाय आरोना लोगोफोर आरो गांसे दंबावो आंना खानो थाखाय ओमफ्राय नै बे गांसेया जोब्बाय आरो माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर आरो सोरबा रोङाब्लाथाय आंनि भिडिअखौ नायनानै खानानै लानो हागोन नोंथांमोनाबो स' बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर ओमफ्राय सानसो आरोना हर बायदि नुदों माने आं रुम सिङाव मावदों नालाय खामानिखौ ओमफ्राय लाइट थाबाबो मानोबा खोमसि खोमसि बायदि नुदों आरोना लोगोफोर बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन बिदिब्ला बाय बाय टेक केयार